deh deh má mới đầu vẫn đâu vậy deh abi ku video खेबदां र' थाब deh आबैया नै फैगासिनो लासै लासै आबैया आस्थे आस्थे बिसोरा लासै लासै नङाबा हाला नालाय बुरिबायबो má mới đầu vẫn đâu vậy नुवाखै आबैया नै 100 बोसोरनि बारबाय happy आराम आबैया नै जिरायदों खन लेबले मेथाइ जानो नागिरदों नै मेथाइ जाथारला 100 years plus जाबायलै आबैया नै नायदो खोमायाल' बारा खोनाया ओमफ्राय मेगनफ्रा थिग दंजोबो आबैना खेवनोबो हाया लादु जानो नागिरदों नै लादु आबैया लादु खेवनोबो हाया खेवनो हायाखैनो नै खेवना होनोसै र' आबैनो ओइ आबैया लादु जागासिनो लादु कारा है आबैया नै लादु जादों नै आबैया बुरैथारबायलै आबैया नै आबैया थिग दंलै दाबो आबैया दाबो थिग दं गैथ'ना एबाव आबै आबै मा खालामबाय बेसोर बियो जाया बेसोर गैला हामथारबाय हामदों माबायदि मोनदों गोजांबायलै थांसै गोजांबाय थांसै आबैजों नै आबैया फैनो नागिरदों नै आबैया लावथि गंनै लादों नै थाबायबोसिगोन आबैया लासै लासै बुरिबायबो नालाय बेखायनो दाना बांद्राय माने थाबायनाया माने लावथि नांसिगौ आरो 100 बोसोरनि बारबाय आबैया नोंथांमोना दायो नुगासिनो ना नै आबैखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदे गाइस आबैनि थाखाय लाइक खालामथार दे गाइसफोर नै आबैया फैगौ दे आबैया नै थाबायबोगासिनो 100 years बारबाय आरो आबैया नै फैगौ आबैया फैगौ उफाय गैया लासै फैनांसिगोन आबैया फैनो हमगासिनो आबैया लासै माने लावथि नङाबा जाला नालाय बेखायनो लावथि लाबाय आरो सापर्टनि थाखाय आबैया लाल साहा लोंनो नै बेहाय जिरायसिगोन आबैया माने बिराद टाइम लायो नालाय थाबायनायावनो दा लासै नङाबा जाया नालाय नै आबैया जिरायनानै दसे उनाव लाल साहा लोंसैनो बे बारियावनो नै जिरायबाय मेंबाय जाबायहाय मेंबायनो नै जाबायहाय होनदों आबैया नै नायदो अना खानानै आबैया नै लाल साहा लोंनो थाखाय रेडि जाबाय नै लाल साहा आबैया लाल साहासो लोङो नै लाल साहा लोंसिगोन आबैया नै लोंबाय लाल साहाखौ दुस्लायनानै आबैया मस्ला होलायदों मस्ला होदों दे लों आबै आबैया नै सायाव होबाय नै माबाखौ सुलबुलखौ सायाव होजोबबाय नै उदै बुङो सुलबुल जानोसै ना आबैया सुलबुल नै लाल साहायाव सोमबाय नै आबैया एकदमबारे सुलबुल जासिगोन गुदुं नामा आबै गुदुं बास आबैया लोंबायलै